हादों अखा हानानै ओरैबायदि जाखाना दङ दैबाना नायनो थांनि एसे दैबाना एसे नायना फैनि ना ब्लगा दिनै न'निफ्राय साथा हमलायनानै होथारगोन साथाबो साला गब्लंनायसोबाव नायना फैनि एसे थ' बिदिब्ला लोगोफोर सुरु जायो दैबाना मा अबस्था जादों गामियाव खबर नायना फैनि एसे नै बेबो एसे खुरजेनबाय दैबाना बेबो दैबाना अखा हाबा मालाय बेसेथो न'आव थानाय नङा होमबा बेसेबां न'आव थानो आइदै लागाव हाबुआ जादों माथो एसे नायहैनि मा अबस्था जानानै दङ माने मा होननानै बुङो गामसा फुसिहैनि एसे न' सिङाव बेसेबां मा उन्दुना थाबाय थानो बारौ रौनो आइ नदियावसो एसे थांनो मोननांगौमोन आइ नदियाव थांबासो एसे नायहैलाबायनो इन्टारेस्ट जागौमोन जेबोथ' कन्टेन्ट हिसाबै ओमफ्राय नाफोरबोथ' हमनो मोना जाहैबाय ना हमबा एसे जारला जायोना 6 मास थेवबो नै ना बिदिया नैबे फैगोन मासनि 15 थारिखसिमहालागै हमनो मोनथ'आनो आदै राकेशआ बुंदों जेला मानिनांसिगोन मानिना सोलिनांसिगोन साला अखायाबो नोगोर हादों ओमफ्रायथ' आरो दै हिसाबै जोंनावथ' सापागुरिया दै लोंनांगौब्ला बङाइगावआ ओरैबायदि दै लोंनानै थैद्लाजोबगोन ओमफ्राय क'क्राझाराथ' दा ओरैनो दै लोंगासिनो दङ आरो लोंबावनांगोन बेफोरबायदि जोंनि सापागुरि बायदि मोजां जायगा गैया होनना बुंजायो दै बानायानो गैया बेफोरलाय अखानि दैसोना गोजोंसो नै लोंबा लोंजाबावो ओमफ्राय लोंबाथाय लोंजाबावोसो आरोबाव बे दैया नै एथ'राब गोजोंबाव बे थास' माबा माबि थानायफ्राथ' बे जेबो नंबावा बे उदैफोरखौ साफासो खालामहैबावो मैला मैथा माननाय मुननायफ्रा खारस्रांजोबो माबा अन्थाइ जानाय माबा माबि जानाय लिभार डेमेज जानायनो माबा माबि डेमेज जानायफ्रा बेजों साफा जायो ओमफ्राय खोमायाव फन मोनसे दङ दे ओरैबायदि डिस्टार्ब होगासिनो दं बे फना दानाबो मायाबो न'नि दुब्लिनि दैया दासिमबो लोमाखैनो अखा हादैयालाय मा अखा हादोंमोनलाय जेबो अखा हायाखै दै देराखै दैबाना जोंनि सापागुरियाव दैबानायानो गैया दैबाना जायो होनबा बेफोर लोमला जुबोरा बेफोरसो दैबाना बेजोंलाय माथो दै लोमनो दासो माइ गायनायनि दै फैजेनहांदों बेल'नो जेबो गैया दैबाना हिसाबै जेबो गैया ओरैनो बेखार गामसा फुसिला फैबाय क'क्राझारनि बस हाग्रामा होनना बुङो बेखौ बिराद गोबावजों सोर फैदों बै आयं दं एक्चुअली जोंनि सापागुरि एरियायाव ना दैबाना होननाय जिनिसानो गैया आरो जाफेराखैबो नोंथांमोन एसे र' दैबाना बे दैयाथ' लोंजाबावोसो दैया ओरैबायदिखा गफ्र'आखौ दिनै दै सिङाव दै लोंहोनि आं एसे लागाव
बे दैया बारा गिदिर नङा अखानि दैसो ओमफ्राय बे दैखौ लोङोब्ला मा जाबावगोन उदै सिंनि मैला अन्थाइ जानायफ्राबो खारबावगोन क'क्राझार बायदिया दै लोंनानै दैजों गोदोनानै थाबाय ओमफ्राय जोंना रबिराम सार ना मा रबिराम ना मा राम बेबो एसे सिथ्लायाव दै लुदलायनायखौ नुदों जोंनि सापागुरि एरियायाव दैबाना बेफोरबायदि जानायखौ नुनाय नङा आरामसो आदै अखा हानायखौ मोजां मोनदोंना गाज्रि मोनदों अखा हानाय गाज्रि जाबाय अखा हानाया गाज्रिसो जादों गाज्रि जाबाय लामाफ्रा हाबावनांगौना हाबावनाङा हानायाथ' गावबा गाव बोथोर माथो बुंबावनो हाबावखानांगौ दा दैज्लाङा दैज्लांनि नामखौ लाखिखानांगौ दा आदै ने दे आदै हामबायसै आदैया खस्थ' खालामना गारि सालायबोदोंमोन बियो ओमफ्राय सोंदोंमोन आं अखा हाबावनांगोन ना नाङानो नों अखा हाबावनांगौ एक्सुवेलि दिनै जोंनि बे एरियायाव दैबाना जाब्ला बेयो लोमला जोबखायो दे दा दैबाना होनना बुङोबा जोंनाव जायगायाव चिरां लोमोबाथाय बिटिसियानो दै लोंला जोबगोन सोरबा प्रमदाबो लोंगोन हाग्रामायाबो दै लोंला जोबगोन जोंनि चिराङा दै लोंनांगौबाथाय थ' बिदिब्ला लोगोफोर स्टार्ट आरो नोंथांमोना नायलांबाय थादो दै बिदिब्ला गोजोन्थों आंनि फिसाज्लाया फनाव नोगोर रायहरगासिनो दङ दे रायजोफोर नुबाय दा ओरैबायदि मिनिनो हागौ बिबो सासे नामा बे ब्लगारफोरखौ रायजोबगोन आं र' दिनै एसे एवथुखादोंल' आङो ब्लगार बे दैबानानि ब्लग जाबाय सोरबा नामसो मख'जाला नामा नामखौ मख'आलै सोलथे आदै अखाया हाबावनांगौना नाङा जानोब्ला अखा हाबावनांगौना नाङा नोंनिबा बे बोरि बाख्ला माइ गायनो थाखाय एसे नांगौ जायो बेफोर नंगौ दा नंगौ माइ गायनो दैयाथ' बियो दैज्लाङाव बे लोमला जोबोमोन जोंनावथ' दैबाना जायाखैलै ने जायाखै मोजां जादोंना गाज्रि जादों दैबाना जायिया आंबा मोजां जादों दैबाना जायिया मोजां जादों दा दैबाना जायिया जोंनि चिरांनि थाखाय मोजां जादों ना मा आदै मोजां ओमफ्राय दैबाना बिराद गिदिर जाबावखानांगौ दा दैबानाबाथाय दैबानानि बेफोर लामाया लोमला जोबखानांगौ दा आदै ने गोदो एखे माबा जोबोमोन गासिबो ओमफ्राय दा हान्थिसे गाहाम जायोमोन दा दानगारगा दंना ओंखायनोथ' औ आरो बिदि फाखा सरक गैयामोन दा मोजाङाव फैदों आरोखि दा गायनो फुनो अखा नांबावगौ एसेबाव बे बोरि बाख्ला गायो सिबायफोर गायनो फुनो थाखाय अखा नांबावगौ ने एसे नांबावगौ आराम हाबावनांगौ अखाया हाबाय थाथों नङा होमबा आदै दा जोंनावथ' नै बेफोरबायदिनो दैबानाबो जायाखैना ओंखायनो हिसाबै जों आदैनाव आं सावरायदोंमोन जे दैबाना जाबावनांगौ ना दैयाखौ एसे नांबावगौ आदैयाबो दाबो दङ दैबाना नांबावगौ होननानै बुंबावदों दैबानाया नांबावगौ गायनाय फुग्रा जायफ्रा गायग्राफोर बिसोरनो थाखाय दै नांबावगौ नांगौ दैबानाखौ नांबावगौ दा नांगौ दा बे जेबो दैबाना जायाखैना माथावरि बायनायनि थाखायसो दैबाना जाब्लासो जों रिलिफआव थानो मोनो नङा होमबा दे जाबाय दैबाना हिसाबै जोंनाव बे एलेकाया ओरैबायदि गुफुर जायो बेफोरो गुफुर जाजोबोमोन ओमफ्राय नै बेजोंबो गुफुर जाजोबो दे बेफोरो गासैबो माने दैबाना जाजोबोमोन खिन्थु दैबाना हिसाबै जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआव दैबाना गैया ओमफ्राय चिरां डिस्ट्रिक्टआव बबे दैबाना जाथावथाव जायोब्ला माबाव जायो बे खैला मैला साइडजों जायो ओमफ्राय बाद बाखि जेरावबो जाया थ' बिदिब्ला लोगोफोर आंनि दैबाना जानाय गैयि जायगाखौ आं नोंथांमोननो एसे खोन्थालांबाय थानायसै हानाय मानि नांगौना नाङा दैबानाखौबो नांगौलै दैबानाखौबो नांगौ बोसोराव खनसे जाखानांगौ दा खेबसेयाथ' जाखानांगौ माने खेबसेल' जानो नाङा खनथाम फैयो बोसोराव नङा होमबा खनथाम खनब्रै जानो खासि हाग्रा औ खोथिया खावनाय ना मा होनना बुङो आदा नङा होमबा खोथिया सिखाव खावनाय दैयाथ' देरखाखै माथो ने बारा देरखाखै बिथिंजाय ने माने दैया बेफोर दैयाथ' अखानिसो ने आदै अखा दैस्लुंसो बै बायबायना मारुवा बै दाङाइगावनिफ्राय बे दैस्लुं बुस्थुआ बे ज' फैयो क'क्राझारा दै लोमला जोब्बाय मा होनना बुङो आदै क'क्राझार टाउना दै लोमला जोब्बाय लोमजोब्बाय नों मा होनना बुङो मोजां जादोंना गाज्रि जादों टाउनाव बसे मैला गाज्रि सुस्र'नो थाखाय जाथारनांगौ
बे थिगखा खेबसेयाव ओमफ्राय बेमाराबोथ' जायो नङा होमबा जायो बेमार खारनोसो बिजों खारो साफासो जाबाय साफा जायो क'क्राझार टाउनबासिनि थाखाय मोजां बाथ्रा बेनो दैबानाया खनसे जानांगौ ओमफ्राय बेबो न'आव बिल्डिंआव हाबलायनाय जाबा एसे साबसिन जागौ आरोखि नङा होमबा आदै नामा नंगौ नुनो मोनफेराखै जों नुनो मोनफेराखै जिबनाव जों नायनांगौ आरोखि मोनबा बिल्डिं लोमलायनाय मा गामिनि आदै नोङो आं बे गयबारि नैबे गयबारि गामि दै जोंनि सापागुरि एरियायाव गयबारि होननाय मोनसे गामि दं ओरैबायदि लामाया मोजांमोन ओमफ्राय गाज्रि जाबाय माथो खालामनाय थ' बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थाफादो दै दान्दिसे आच्छा सकाराथियासो ना अह आबेदननि बिदन माबा माबि खावलायनाय मानाय थादोंमोनदां ने जोंनिया सरकारफोराबो बिदिनोसै नालाय नङा होमबा आफाङाव थेदों गिदिर आरो औ बेनिफ्राय नैखौ थेयाबानो बै बायहैगोन आरो बे मोननै बायना होबाय बैहायथ' प्रेसार जाहैबाय दा बे अखानि दै गोजासोलै आदैनि बियो औ बे अखानि दै गोजासो ओंखायनोथ' दैया गोजों फैदों गुबुंलेयानो फैयाखै ना लोंबा लोंजाबावोसो बे दैया अखा नागारबानो लोंजाबावो अखा नागारबानो बे रानजोबगोन बे कलेजनिफ्राय फैदों जानांगौ गथ'फोर ओरैबायदि इन्टारेस्टिंल' मेथाइ दामलांबाय आं मेथाइखौ होनो हायासै कपिराइट फैगोन ना ओंखायनो होआसै थ' बिदिब्ला लोगोफोर हाग्रामा ब्रिड्जआव थांनो सानदों आं दैया बेसेबां देरदों देराखै एसे नायहैनोसै ओमफ्राय आर्मिफोरबो फैदों दे आर्मिफोरजोंसो थांफागोन आं बिसोरखौ भिडिअ लानाय नङा ओमफ्राय बिसोरो INTनि मानसि इन्टेलिजेन्स ब्रान्सनि साफ्राकाटानिफ्राय फैगासिनो दङ बिसोरो लिंथाबबाय थादों थांफानि बिसोरजों बिराद गोबावनि लोगो सिना जाना सासे डिमासा ओमफ्राय सासेया कार्बि ना बिसोरो डिमासा गोजा डिमासा भाषा रायलायलांनोसै एसे नोंसोरनो खोन्थानो हानाय नंला आङो दे लोगोफोर थ' बिदिब्ला जों सल' होनो मोनालै आंनिया बेथ' गेमस्रिनि रावसो नालाय सल' होनाया थुदो बिदिब्ला लोगोफोर नङा होमबा बे आं हाग्रामायाव थांनो नागिरदोंमोन दालाङावहाय दै नायनो होननानै ओमफ्राय थांनायबो जायासै ओमफ्राय एसे बादबबायना ससे थाबायनानै मेंनायबो मोनबाय थ' दिनै दै देरनाय बा एरियायावनो जायगायावनो खालामनाय जादों थ' आं बे अफ्रि ब्लग 2 चेनेलखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों